जोंनि जानाखि देबेरगाव बा बे 3 नं क'क्राझार एसटि कनस्टिटुएन्सिनि रायजो राजाफोरनि जानाखि लुबैनाय जोंनो यां नांगौ दैदेनगिरिखौ मानो होननानै बुङोबा जोंहा ओनसोलाव जौगानायनिफ्राय लानानै लेखा फरायनाय आरो गुबुन गुबुन जेंना जेंसिखौ बोस्रांनो थाखाय जोंनो गोदान लिडार नांगौ। नो डाउट मानगोनां चिफ सार जानाखि हाग्रामा महिलारि बिथाङा समग्र बिटिसि ओनसोलनिनो सिबलाय बिथाङा जोंनि समस्तिखौ नायजोबनो हाया बे नंगौ। दा बेखायनो जोंनो जानाखि एमएलए बे एमएलएखौ जोंनो मोजांखौ नांगौ। दा बे बेलायावहाय जोङो सेवलि महिलारि मेडामखौहाय जोङो केन्डिडेट हिसाबै मोननो लुबैयो। जोंनि लुबैनाया बे जाय बिथाङा जोंनि थाखाय ओनसोलनि गासैबो जौगानायनिफ्राय लानानै सोलोंथाइनि बिथिं रांखान्थियारि बिथिं बा समाजखान्थि बिथिंखौ मोजाङै मोजां दैदेनलाङो। दा जों बेखौ हास्थायनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा सेवलि महिलारि बिथांखौ आपकामिं एमएलए इलेक्सनावहाय बिजाथि महरै मोननो लुबैदों। दा बे समावहाय नंगौ जोंबो माखासे निउस पर्टेलफोराव नुदों बुंबाय थानायखौ, नाथाय जोंनि बा जानाखि ओनसोलनि जौगानायखौ नायनांगौ। दा बे जाहैबाय बिथाङा गोलाव सम मन्थ्रि जाबोदों। बे समाव बिथाङा जानाखि गावनि मन्थ्रि समावहाय बिथाङाबो मावाखै नङा मावदों, मोजां मोजां खामानि मावदों, जौगानायनि खामानिखौ मावदों। नाथाय सम आरो थासारिजों लोगोसे बिथांनि बैसोआ दा बेफोरबायदि समायला। दा बेखायनो जोङो बिथांखौ सनमान होयो। बिथाङा जिरायोब्ला गाहाम जायो। मानोना जोंनो ओनसोलनि जौगानायनि थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय जोंनो सेवलि महिलारि मेडामखौ केन्डिडेट हिसाबै लुबैदों। जोंनि लुबैनाया बेनो जानाखि सेवलि महिलारिया एमएलए हिसाबै जायोब्ला जोंनि समस्तियावहाय बिथाङा रायजो राजाफोरनि जेंनाखौ लानानै रायजो राजाफोरनि समाजखान्थिनि बिथिंखौ लानानै रांखान्थियारि बिथिंखौ लानानै बिथाङा सुफुंगोन जों बेखौ आसा खालामो। मानोना बिथाङा सासे रोंगौथि गोनां आरो गोरों दैदेनगिरि हिसाबै जों मानियो। दा बेखायनो बिथाङा ओनसोलनि गासैबो जेंनाफोरखौ जौगानायनि खामानिफोरखौ सोलोंथाइनि खामानिफोरखौ रांखान्थिनि खामानिफोरखौ मावफुंगोन होननानै जोङो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव फोथायो। बिनि सायावहाय जोङो दा बे बेलायावहाय जों जेबो बुंथ'नाय नङा। खिन्थु पाब्लिक जानाखि जोंनि डिमान्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जानाखि डिमान्ड बियो जाहैबाय फार्स्ट प्रायरिटिया फार्स्ट प्रेफारेन्सआ जाहैबाय जोंहा सेवलि महिलारि मेडामजों जागोन। उनावहाय हाइकमान्डआ मा डिसिसन लायो जों बेखौ बुंनो हाथ'नाय नङा। खिन्थु जानाखि देबेरगावनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि डिमान्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि गांनाय लुबैनाय बे लुबैनाया जोंहा सेवलि महिलारि मेडामजों दङ। दा बेखौ जोङो बुंनांगोन। जोङो गुबुन जायगाफोरनिखौ बा गुबुन ओनसोलफोरनि खोथाखौ जोङो बुंनो थाङा। नाथाय जानाखि नैबे जोंनि देबेरगावनि जानाखि ओनसोलफोर माखासे ओनसोलफोरा जानाखि बिथांमोननि 5 बोसोरनि जानाखि सरखार बिथांमोनहा जोंनि ओनसोलाव खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। जायनि जाहोनावहाय थांनाय बिटिसि इलेक्सनावबो जेननो गोनां जादों। आरो जोंहा माखासे गोबांथार जेंनाफोर दं जायफोर जेंनाया 5 बोसोरावहाय मावफुंजायाखै। लामानि जेंना दङ जोंहा, दालांनि जेंना दङ जोंहा, गामि गोथौआव दासिमबो मावफुंजायाखै। दा बैफोरनाखि जेंनाफोरा एमएलए थानाय हिसाबै बिथांजों मावफुंजानो गोनांमोन, नाथाय बे मावफुंजानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखायनो जोंनो ओनसोलनि रायजो राजाफोरा ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनहा बा गासैबो रायजो राजा बिथांमोनहा गोदान एमएलए नांगौ, जोंनो गोदान केन्डिडेट नांगौ, बेखौ जों लुबैयो। बिथांजोआ जुदि टिकेट मोनोब्ला बियो देरहानाया रोखा बेखौ जों बुंनो हायो। मानोना ओनसोलनि बे देबेरगावनि गासैबो ओनसोलफोरनि रायजो राजाफोरा दिनै सेवलि महिलारि बिथांखौ नागिरदों। आरो गमामायैनो सेवलि महिलारि बिथाङा जुदि टिकेटखौ मोनोब्ला बेहाय देरहानाया 100% खाथां होननानै जों बुङो।